लोगोफोर नैबे जादों जोंहानि बारि गय बागान बिराद गिदिर बेवहा पुरा खै बिगा जागोनलै खै बिगा जागोन टटेल 15 बिगा जानो हागौ पुरा खिन्थु गया लांदां जानायनि कारनबो दं मोनसे लोगोफोर बेयाव सोरबा सिखाव हाबफैयो मोनायाव सिखावा एकदमबारे दानफायलांजोबना दोनदों सानसेखालि खैदाल जागोन दानफायनाया 30 दालसो दानफाय जाहैदों आंथ' बारा फैबाङा नालाय न'आव थाबांनाय जाया ओमफ्राय दा बेयाव सोरनिबा माबा माबिबो थालांनो होनना बुंदों सिखावनि दा बेखौ जों नागिरनि मा दङ नायलांबाय था लोगोफोरा माबायदि गाज्रि मानसि थायोमोन हराव जानला मेनला बारिफोराव हाबजाया दा लोगोफोरना सकन्दरासन ना मा बिराद गेदेर जायगा एकदमबारे पुरा बे माखाया नाय बोजाबा थाखुमा दं नङाब्रा बिफां साफोराव थानोबो हागौ बेयाव सोरबा खोनानाय बायदिबाथ' सोरबा हिनजाव मानसिसो फैयो होनना बुंदो हिनजाव मानसि फाग्लि नामा सानसेखालि खारदोनो बेयाव मा दंमोन बेयाव थोरसि एरिबो दं जाहैबाय ओंखाम संना जाफैयो हराव अबेयानो मा इयो नै एरखांना होनाय गनजों नाय बेथ' पुरा गोजाम ना गंब्रै मोजां एरखांनाय दोनै एकदमबारे नै गंब्रै दं सोरनि आखल बियो नायदो मोजां आनस' प्लेटआव ना थोरसि होबाय फालि गांनै दंमोन बेयाव बेयाव पुरा गंब्रै दं ना जाबनाय थोरसि प्लेट बायदिसिना सब दंजोबो बेयाव मा दं दा बेयावनो थायो थारमाने इयो ओमफ्राय बिफांखौ अबे दानफायना अबेयानो बेहा पुरा दानफायजोबदों ना पुरा दानफायजोबदों जाहैदों माखा आंथ' न'आव थाबांनाय जाया नालाय दिनैसो हाबफैदों बे गय फुलि गायनायाव नायनो मथा मथि 10-15 दिनसो सिगां 20 दिन सिगां थाफैबाय थायो हरावबो नुयो मालाबा नाय लोगोफोर नोंथांमोना मा कमेन्ट हरो बागानखौ सेस खालामजोब्बाय धंस 30-40 दाल दानफायबाय आरो गाखोनानै मालाबा गय सिनखावना दोनलायनायबो नुयो होनदों गय हानना लाङो नै इयाव गय फिथाइखौ हानना लाङोना सिनखावना दोनलायो बेदायबो गालाङो एकदमबारे मनासे गाहाम सिनखावना गालाङो जाहैबाय फोरानना सुपारि बायदि मालाबा नुसनो आरो नाय बे माखाया पुरा एसे गिदिर बारियाव बे हाबफैबाय थायो दा लोगोफोर नायदो आरो मा दंबाय जों नागिरासै गिनोबो गोनां ना बेयाव मानि सोर मानसि बारिया गिदिर दा जों बेयाव गय फुलि गायगासिनो गायनो गोनां बहुद दंबायो गय फुलिया बेयाव गायनोसै फांसे आरोबाव खैदालसो गायजाखो ओरैनो 25 दाल 25 दालसो गायजाबाय दा गायनायफोरा दा थांसिगोन ना बैसागोआव लोगोफोर एसे गेदेर बारियाव गया लांदां माने बिराद दंमोन 20-25-30 दालसो दानफायबाय थायो आरो माखासेफोरा खावनाबो लाङो बिसोर नायबाय थानो उनखैजा थानानै खावना लाङो हाबनानै बिदिबा बोरै बागान खालामनो लोगोफोर इन्टारेस्टआनो गैया मावनो खेथि मावनो बागान बानायनो औवाफोरखौ दाननानै लाना थाङो रावबो गैयियाव सोरखौ आरो मा बुंनो नङा होमबा लोगोफोर बारिया बिराद गिदिर ओरैनो दंबायो बिराद गुवार औवा दं खैसि बिफां खराइ गय बायदिसिना बे माखाया बिराद गय दंमोन बे माखाया आरो लांदां जाजोब्बाय खावसे थैबायबो
आरो हासारनि एसे प्रब्लेम बायदि मोनदां गया बांद्राय थिग जायाखै नैफोर जेरैबायदि जानांगौ जायाखै पुस्ता जायाखै बिफाङा जायखिजाया बिराद लस जाबाय थाइखानाय बिफां माखा दानफायजोब्बाय फाग्लि ना फाग्ला ना मा फालिबो दंलायो फालियाबो एसे गाज्रि जाबाय अखाजों बारा गोबावनि नङा मथा मथि 20-25 दिन सिगांनिमोन जाहैदों बे माखानाय हर हराव थाबाय सोरबा दाखालि सानसेखालि बै बिफां सायाव गाखोना थानाय नुदों जाहैबाय सोरबा हिनजाव मानसि फाग्लि ना मा मिथिया आरो एसे मोना ओरैनो खारनाया नुनानै बिफां सायाव गाखोना दंमोननो लोगोफोर नोंसिनिखै थांगोन ना थाङा बिदि कमेन्ट खालाम नाय माबायदि जानो हागौ बेयाव हारसिङै माबोरै फैनो मोनायाव आरो सानावबो फैनो गियो आंथ' दा लोगो थानायखायसो हाबफैदों नङाबा फैनायानो जाया आं न'आव थाबांनायबो जाया नालाय बारा बे माखाया नाय आरो हाग्रा जाबाथ' बिराद गिथावथाव नुयो जायगाखौ दा लोगोफोर नोंसोरनियावबो बिदि सोरबाफोर गयफोर दानफायो नामा फाग्लि ना सिखाव ना थखनजुरा ना मा खोन्थाहरदो लोगोफोरा कमेन्ट खालाम भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बिदिब्ला बाय बाय थेंक्स फर वाचिं